दिनै गोदानै अपेनिं जानो थांगासिनो सालबारि एनबि मार्केट। बिथाङा जाबाय दिनैनि चिफ गेस्ट। मोजां एकदमबारे जेखौ नांगौ बेखौनो मोनगोन नोंथांमोना ड्रेसफोरखौ ना ओमफ्राय बिनि अर्डारानो नै आगै सानै बिथाङा दिनै आंखौ खावलायदों गावनि मा होनो अपेनिं खालामनो थाखाय। सिस्टार कालेक्सन दंमोन दखाननि नामा? गासैबो सालबारिनि जेसेबां साखाथिनि आइजोफोर दं गासैबो बेयावहाय बिथांमोननि फेभरेट समायना समायना ड्रेस आं बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बे सिख्ला गथ'फोरा जोंनि थांखिखौ लादों थारैनो अराय सम माने जौगालांनो हाथों थांखिया जाफुंलांबाय थाथों बेखौनो आङो बिसोरखौ मिस खालामो। थेंक इउ। दे नोंथांमोना मा बुंनो सानो बिनानावमोना दिनै दखान गोदाननि सोमोन्दै बुंनाय दिनै गोसोखौ माबायदि नांदो? दे बुंदो। आं मिथिबाय सिस्टार कालेक्सन क्लथ स्ट'र नैबे गलाखौ दिनै एमटि नार्जारी बिथां इउटुबारा अपेनिं खालामनानै होसिगोन। बिथांखौ गावसोरनि दखानखौ पिटा हास'नानै अपेनिं खालामनो थाखाय बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन। दा बिनि लेखा बिथाङा नुजाथिफैबाय। दा बेखौ अपेनिं खालामनो हासिगोन। बे जायगाया जाहैबाय सालबारि एनबि मार्केट सस्मिता हटेलनि सानजागालजों हाबबोनांगौ फार्स्ट गलिजों। नोंथांमोना बयबो फैलायनानै लाफैबानो जाबाय। पिटाखौ हास'नो थाखाय रेडि जाबाय। लोगोसे साखाथियाव गोबां मानसिफोर दङ। दा बिथां इउटुबारखौ पिटाखौ हानो थाखाय खावलायदों। जोंहा दौरिया माबा माबि मन्त्र सारिगासिनो। आंबो दोनहैयो बे माबा दखान अपेनिं खालामनायावहाय बेखौनो इसोरनिसिम गाबज्रियोदि बे नानै सानैनि जिथुनाखि लानाय थांखि बियो जेब्लायबो जाफुंलांथों आरो गोजौ थाखोसिम मोनहैनो बेखौहाय इसोरनिसिम आर'ज गाबनानै बे दखानखौहाय दिनैनिफ्राय अपेनिं खालामना होनाय जाबाय दै आलारि बाथि सावबाय। लोगोसे बिथांमोना गुग्रुब हान्थु खुलुमनानै बोर बिबाय जाहाथे गावसोरनि दखानखौ मोजाङै मोजां जाफुंसार होयो। बिनिनो मालाय गोसो गोथारै मेगन मेसिम थांनानै नै बोर बिगासिनो। लोगोसे हान्थुआ साबायनाय बिथांमोना गासैबो मा होनो जोंनावहाय खेलसे नायफैबानो जाबाय। स्टाइलिश मोनगोन माने गासैखौबो इउनिक आरोना एसे इउनिक डिजाइननि आनकमन मडार्न स्टाइल दानि जुगनि सोलिफुनाय ना मा होनो ट्रेन्ड। दखानिफोरानो किउटिथार सेंग्राफोरा लांफैनो हागोन गार्लफ्रेन्ड फैनो थाखाय। नै बिथाङा खावलायाव डिम्पल थांलाय मालाय गार्लफ्रेन्डफोरनि थाखाय लांफैबाथाय एसे माबायाव स्टार कालेक्सन क्लथ स्ट'र नैबेजों हाबबोनांगौ। नैबे गलिजों सस्मिता हटेलनि खाथिजोंनो। लोगोसे बे फार्मासिबो दङ गस्ला दखानबो दङ बेहाय। लोगोसे दैखैजा दङ सनारिबो दङ। लोगोसे नैबे जाबाय बे आंनि गला अनलाइन दक सेन्टार। बे जाबाय गोदानै खुलिनाय सिस्टार कालेक्सन क्लथ स्ट'र। लोगोसे बिनि साखाथिजोंनो दङ एमटि नार्जारीनि दख'ना गला।